नि बेला खर'नो मोनखानाय जाबाय बाङाय बुरजा नुबाय दा दायो खानायखौ सिदा जाबाय माथो जायाखै इलाय माथो गोलाव गोलावसो दङ माया ये माने बै नों दलर थाथ'ब्रा माबाजोंसो हास'जोबगासिनो नुयो बाङाय रोजा जानाय खालामोदा बिदि खालामनाङा इखौ खानाय रोजायावसो खामो बिदि नायदोब्रा दा एबार खानाय रोजायावसो खामो इखौ आंनिया खानाय माबायाव गोबायाव इदि खामा नुवाना खानाय रोजायावसो खामोलाय Tut saya aku bangai sinbau. Ayo. Hasolah. Letra ngot. Na. Hasolah. Mabu hasoja nangguba. Yono wiji jata hasoja. Hasolah. Hanar nunggu suka. Jabai boleh jabai. Dana khana ngulo gulu gitu. Nay dayo जोंहा टेक्लाखौ लायनांगौनो आरोना जोंहा टेक्लाया माने दहयो लोगोबो थांफाबाय लोगोआ लांफैबाय ओमफ्राय दायो आं लायनो नागिरदों टेक्लाखौ कलेजनिफ्राय जोंहा टेक्लाखौ बांसिनानो मिथिखायो खोमा USTM आव फरायगासिनो आरोना USTM आव फरायगासिनो टेक्लाया ओमफ्राय बेना दिनै एग्जाम दङ ओमफ्राय एग्जाम आलदा डिपार्टमेन्टनि दङ नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय आं दा लाइनाव फैनोसै आरोना जाम्बिसलै आंबो दायो लाइनाव फैनोसै Guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय आं नोंथांमोननो अलरेडि खोन्थाखांखाबाय जे आं दायो टेक्लाखौ लायनो थांगासिनो बेनाथ' आथिङा एसे हामबावनांगौ दंबावो एसे टाइम नांबावगोन स' बेयावहायनो आं लायनो थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फैदो सना जि लावदुम अनदो फैदो सना गाखोबायदो गारियाव प्लिज दे सना मोजांबा खबरा हा सना मोजांबा मायबा नांगौ नामा मायबा लोंनो आरे यार ayo din tetep सुबाय जोङो थांगासिनो ini gubok गाइस लिसु फानबायानो माथो वा लिसुखौ देखायहरनो नागिरदों माबा डिस्टार्बथार गारिफोरा माइजों उथिबाय थाखायलाय लिसुआ नुदोंना मालाय लिसु खिन्थु इयो नकलि लिसुसो फिसा जि जाम नै ट्राफिक जाम आङो माने तेजपुरनि लिसुखौसो जानो मोजां मोनो आरोना मोदोम गोदोर ग्लुब ग्लुब जानो लुगैबाय आं स' दायो जोङो थांगासिनो USTM आवहाय टेक्लाखौ लायनो USTM Welcome to USTM मोनफैबाय टेक्लाखौ लकेसन हरनो होदों दाबो हराखै दे बुंहरलाय खेबसे अनहरफिन लकेसनखौ हरनो हो अबे मोनसेयावथाय आंबो मिथियाना गारि लांजागोन ना आंबोथ' मिथियाना नै जोंहा बिथांखौ लाबोबाय थिखोनानै लाबोबाय आरोना धन्यबाद एग्जामा मादि जाखो खिथा इखौल' बेगसो थासिगोन दां एग्जाम सेसनेल बेग थायो नामा नों मा फरायना फैगोन ओंखारनानै जे जोंनि ससियेल वर्कमोन ओमफ्राय हाबाय पास जागोन दां जेने दिल्ली पाब्लिक स्कुल दं माथो अ DPS बैथिं दं दायो जों थांगासिनो ना गोराना आंनि फेभरेट ना गोरान आयु ना गोराननि फाग्लि आं गाइस ना गोरान नङाबानो थांना थानो हानाय नङा आं
ना गोरान बायनो फैबाय जोङो दायो itu 100 gram jo जि बाजार जादों नै इथिंनिफ्राय लानानै इथिंनिफ्राय लानानै इथिंनिफ्राय लानानै जेथिंबो बाजार ना गोरान बायना होनो नागिरदों आंनो दा लावदुमा नाफाम na psen na gitu nih गोथाव जागोन ना जायाथाय na barley pun itu इलाय मा फिथिख्रिनि dalam aku khazan na gitu gu khazan na gitu itu কি কয় ওল কচু কচু হে kai pon na मा फानो नै गाइस बाजारनिफ्राय लाबोनाय बुस्थुफोरा सुजोबखांबाय ओमफ्राय नै दा बेखौ एवबाय थादों आरोना पासपुरननि थाइजौ आसार बाजैया हरफादोंमोन लावदुम लाहानि बाजैया ओमफ्राय बेयाव माने बेफोरखौ होआलासिनो हरदोंमोन नालाय ओमफ्राय दा जोंखौ होनानै लाना होबाय नालाय होनोसै आरो जादोंना जायाखैबा जालां दायो नै गाइस आंनि फेभरेट मणिपुरि माय स्नेक लाइफ येस दुइनिफ्राय मोनसे मोनसे जानो होखाबाय दे बेफोरखौ आं होला आंहा दोनैखानोसै बेफोरखौ Get chibe. It's my favorite though. Tristan नुदोंना इनफ्लुएन्सारनि लाइफआ माबायसा जायो जागायानो गैया लाइट साइट दोननो थाखाय स' गाइस आङो दायो नै मोनफैखांनानै ड्रेस चेन्जबो खालामनानै लाखाबाय उदैया एसे फिसा खालामना लानांसिगोन मोदोमखौ जोंहा नानि बेटाङा दिनै आसारनि देनो नागिरदों ना आसार गोथाव जायो होमबासो फोजोबदोब्रा नाङालै मा होनो हे हा गैयालै सोर बिराद लस खालामनो हायोलै बुस्थुफोरखौ मिथिबायना होलाय आं देखायनो आसारखौ नै आसारा हामास जालायबाय दा मा होनदों नों फावदुरि हा आगै फावदुरि मा होनदों साब्रै गाहाम जायगा जाया जोंनि किटचेनाव आयो आनै होमबा न' गोदोर बानायदोलै प्लिज दे आनै फावदुरिया लिपस्टिकआ समायसोदो नोंसोर बानायबासो जों बानायो आयु इले मा सिनि ना आनै मैगं पागोन होनानै बुजायानो दं एसे सोरबा सोरबा बेयाव नांखाबायना बेयाव सोजानो बे थाइजौखौसो सानायनाय नङा थावआव सानायबा नुगौमोन थावआव नांना एसे होनांगौ बे होआबाबो जागोन नो ini coba kamu mana sih hana dan hana sanu hana deh barat sanu pernah nggak sih itu lo kan lagi berbeda nih biko yo ha ma sana nama होगा या नहीं बताओ मैं भी कल लगाई गंदा पूरा यहाँ पे लगाएगा Kings दिखा कर नंगे ब्रो दुनी से दो गुफुर ले ले लाइट बा गुफुर नियो मिथिबाय मेहरनि मिथिबाय आरोना Mana aku? Dari lukai bab saya mana?
बिनि इन्सट्राक्सना बिदिनो दं आं बैखौसो फसायासै आं ओमफ्राय आंनिया मोजां जासिगोन न' इ मोजां जागौमोन ना आंनिया कालारा मिलायबावनायसो न' इ कालारा बैयाव रुमजों ओइजोंबो मिलायदो अ वाव फुसिगोन दे आंबो हास'नोसै नामा गाहायनि हास'नांसिगोनबा बि 1-2 आ गोलैलांगोन माथो आंनिबा हास'लायनाङालै गोदो हास'नांगौ आरे इयो गोदोद्राय नङा नैनिफ्राय इसांल'सो माथो फ्लुट खामबानो जायो नाङा र' हास'लांफागोन दे दा हास'लाबाय नामा So guys, finally बेसां hours नांखोथाय जोंनो खैटानिफ्राय खालामदोंमोन जोङो 4टा बिदिनो दं maybe 4टा 2-3 hours थांबाय आरो ना बेखौ बानायनायावनो so माबोरैहाय नुखो guys ओमफ्राय बेनि प्राइसआ only 250 ना बेसांमोन 297 ना 90 बेफोरबायदि आरो almost 300 आनो आरो so माबोरैहाय नुखो आंथ' बिराद मोजां मोनदों माने बे वाला आंना ओरैनो दंमोन नालाय माने चिप प्राइसआवनो एसे डेकोरेट खालामनानै लाबाय आरो So guys, नोंथांमोना माबोरैहाय मोनखो मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिथाना हो ओमफ्राय नोंथांमोना बेखौ इजिलि एमाजनफोरावहाय मोनगोन आरोना एमाजन फ्लिपकार्टआवहाय ओरैनो मोनगोन ओरैनो माने इजिलि सार्च खालामनानै मोनगोन आरोना स' आंथ' बिराद मोजां मोनबाय आंना ओरैनो दंमोन बियो वाला स' जास्ट एसे डेकोरेट खालामनानै लाबाय आरो आं मोजां मोनदों बायदि मोनदो मिथिला ला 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 Next खौहाय नेक्स्ट था नैबेखौ लगायगोन इगल गोजौआवहाय नैबे जायगायाव लगायनो नागिरदों आरोना एक्चुअली जोंहा बेफोरबायदि वालपेपर लगायनायनि जेबो इन्टेनसन गैयामोन हा माने जोंहा टेक्लाया दाख्लैनिफ्राय बे ड्रेस लागाबाय थाबायना 15 days ओमफ्राय दासिमहालागै लागासिनो माने 15 days माने सिलाय बख'जासिमथ' 15 days मोन ओमफ्राय बेवहायनो बियो बिराद सानबायनो आरोना मा लागायबा जागोन एसे चिप प्राइसआवनो जेनेबा इसेबां फैसा खरस खालामालासिनो होननानै आरो ओमफ्राय बेफोरबायदिखौनो बियो अर्डार खालामनानै दोनबाय ओमफ्राय मोनफैबाय जिहेतु नै बिब'आसो होनांबाय फैसाखौ गावा अर्डारल' खालामबाय ओमफ्राय आंबो दे मोजाङानो जाबाय होननानै लागायबाय आरो जेबोथ' गाज्रि नुवाखैदां माथो ना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय ओमफ्राय जोंहा आनैजों आंजों एसे टेक्लानि रुमखौहाय एसे साफा खालामना होबाय आरो ओरैनोले बियो गावनो खालामजोबनानै लाखायो जास्ट बेनि न'खौबो सिबना होलायलायनाङा माने गावनो सिबनानै लायो आरोना ओरैनोले मानसिया एकदम फाट फिट मोजां